यावसो दङ। दा ओंखायनो जोंनि जेंनाखौ जोंनो सुस्रांनो नांगोन। दा बिनि थाखाय जों साफा साफा बर' जाथिखौ बेंग्रा हानदों। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि आरो सनितपुर जिल्लानि सा 250 जाय साइकेल सालायगिरि बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर बावबाय। मैया नोंथांमोना गोबां जिनिसखौ लिरनानै लाबाय, गोबां दुखुनांथाव, गोबां मेगनाव मोदै गदों। जोंनि एबसुनि बोसोनगिरि बे ओनसोलनिनो खुंखा स्वरगियारिया मैया जोंखौ बुंदों, एखे हारियानो 24 घन्टा लाइटआव एसियाव थानो हायो, एखे सुबुं बे बुहुमनि साफ्रोमबो मानसि, एखे मानसियानो एरोप्लेनाव गिदिंगासिनो दङ, गारि मटराव गिदिंगासिनो दङ, आरामै रायजो जागासिनो दङ। नाथाय एखे बे फोलेर मानसि हारि जों इसोरनिफ्राय दैथायहरजानाय, नाथाय जोंनि बर' हारिया दुखुनांथाव, थाबायनो थाखाय लामा गैया, फरायनो थाखाय फरायसालि मोजां गैया, गथ' गथाया साख्रि बाख्रिनि खोथाखौ बाददों, गोबां जेंना। बेखौ मैया जोंनि एबसुनि बोसोनगिरि बिथाङा जोंनो गारियाव मैया रायज्लायबोदों। आरो बेफोर जेंनाखौ सोर सुस्रांगोन? फैबाय थानाय समाव बर' हारिनि जारिमिना बोरै जागोन? दा ओंखायनो बे जों साफ्रोमबो जों बुजिनानै लानो नांगोन। दा हान्दै नोंथांमोन, गोबाङा मैया बुंदों लामाया गाज्रि, बिराद खस्थ' मोनबाय, गोबाङा बुंदों बिराद गोजान जाबाय होननानै। नाथाय जों जेला खामानि मावनायाव खस्थ' मोनोब्ला, जों जेला गावखौ सानदों हारिनि थाखाय आं बिराद मावबाय, जोङो बै मुंख्लंफोरखौ गोसोखां, जाय जों बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा खालामनो होननानै बर' हारिनि जेंनाखौ गावनि जेंना होननानै बोजबनानै बिथांमोना गावनि जिउ खुंनो सुप्रिम सेक्रिफाइस खालामलांबाय। बिथांमोना बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय जुजिनानै दाउ अमाफोर बादि बुथारलांजाबाय। बिथांमोना बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौ होननानै गावनि आंगो असे बिसि, गावनि असे बिमा बिफा, असे न'खरनि बाय बाहागिखौ नागारनानै सोरगोआव थांनो गोनां जाबाय। दा बिथांमोना सुप्रिम सेक्रिफाइस। दा बिथांमोनजों जुदि कम्पेयार खालामोब्ला जोंना मा सुप्रिम सेक्रिफाइस? जोङो बर'नि गामियाव थांदोंल'सो, खबर लाहैदोंल'सो, जों दाबो थांनानै दङ। दा ओंखायनो जों जुदि गावखौ खस्थ' मोनद्रायनो सानदोंब्ला मिज'रामनि मेजु नेसनेल फ्रन्ट, जाय लालदेंगा आरो जरामथांगा मोना दैदेनदों, आलादा रायजोनि थाखाय जाय समाव सारदोंमोन, मिजु नेसनेल फ्रन्टनि मानसिफ्रा जेलानाखि बिथांमोना रायजोनि थाखाय खामानि मावदोंमोन, ओंखाम जानो ओंखाम मोनाखैमोननो, मास मोनसे गाहाम हाजोनि थालिर मैखुनखौ जानानै थादोंनो, मास मोनसे। जोंथ' मैया ओंखाम मोनजादों। मिजु नेसनेल फ्रन्टनि मानसिफ्रा लंपेन्ट गांसेखौ 7 मास गानदोंनो, जिलांजोबदों लंपेन्टआ। जोंथ' दिनै लंपेन्टखौ गांसेखौ 7 मास गाननानै जाथिखौ रैखा खालामनो हायाखै। जोंनाव लंपेन्टआ गांनै गांथाम दङ। मिजु नेसनेल फ्रन्टनि मानसिफ्रा थाबायनो थाखाय लामा गैयामोन, हाजो हायखं थांदों। जि जायगायाव फरायसालि गायसननो दिगदार, मिजु सेंग्राफ्रा न'निफ्राय ओंखारनानै मिज'रामखौ बयनिफ्राय बांसिन सोलोंथायाव साबसिन गायसनलांबाय बिथांमोना। दा ओंखायनो जों मा खस्थ' खालामदों? प्रमद बर' आरो दानि दिपेन बर' बिथांमोननि दैदेननायाव जि आन्दलन जादोंमोन, बेयावबो जोङो कम्पेयार खालामोब्ला गोदोनि दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय खम खस्थ'आ मोनदों। खुंखा सार बिथांमोना मिथिगौ, फार्स्ट आन्दलननिफ्रायनो दङ। सिगांनि आन्दलन दैदेनगिरि बिथांमोना थाबाय थाबाय थाङोमोननो। बिनिफ्राय गहपुरनिफ्राय ढेकियाजुलिसिम मानसिफ्रा थाबायबोदोंमोन, साइकेलजों गिदिंदोंमोन। नाथाय जोंनि दा थासारि, जाय जों एक्स'आव मावगासिनो दङ, जोंनाव कम्पेयार खालामोब्ला बिराद खम। ओंखायनो जों जाबाय जाथिनि प्रब्लेमखौ सलुसन खालामग्रा, हारिनि जेंनाखौ सुस्रांग्रासो। जों जाथियाव हारि, जाथियाव जेंना जोङो सोरजिग्रा मानसि नङा। जाथिनि जेंनाखौ आंनि जेंना होननानै जों सुफुंनो नांगोन। दा ओंखायनो थान्दै नोंथांमोन, जों डिसिप्लिन मोनसे जाथि जानांगोन। जों मा सानो बेनो बर'नि जारिमिन जागोन। दा ओंखायनो जों डिसिप्लिन हारि जानांगौब्ला बर' हारिखौ जुदि समाजनिफ्राय बेरेखा खामानि मावनायखौ जानगार खालामनांगौबा 1 नाम्बाराव समाजनि बेरेखा खामानि आं मावा होननानै जोंसो सतबांसा जाग्रोनांगोन। दा जों गामियाव मैया थांनानै बुंदों, स्लगान होलांदों, समाजनि बेरेखा खामानि मावनाया बन्द जानांगौ, उन्दै बैसोआव हाबा जानाया बन्द जानांगौ, आरो साफ्रोमबो लेखा फरायनायाव बाहागो लानो नांगौ। दा ओंखायनो जों जाबाय मेम्बार थान्दै। ओंखायनो 1 नाम्बाराव डिसिप्लिना जोंसो जाग्रोनांगोन।
जोंनि साइकेल सालायगिरि बिथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासिम डिसिप्लिन बाहायै थांनो नांगोन सोरबा लामा ससेयाव गावस्रानानै सोरबा दखानथिं हाबहैनानै इनडिसिप्लिन खामानि मावनो मोननाय नङा मानो होनबा डिसिप्लिना जोंनावसो लानो नांगोन जों जुदि अबेबा लामायाव जुदि साहा जोंनो होदों दै लोंखांनानै गिलासखौ जानला मोनला गारदों साहा होदों बिस्कुट होदों दावदै होदों जोङो जिरनानै लेथ्राखौ जेराव मोनायाव गारोब्ला जानाय नङा जों जाबाय डिसिप्लिना जोङो फांनैसो ओंखायनो जों मोनसे डिसिप्लिन हारि जानांगोन साइकेल सालायोब्ला जागायनिफ्राय जोबजासिम थांथारनो नांगोन गेजेर ससेयाव फार्टि मारिग्रा नङा गेजेर ससेयाव थांफ्लानानै गिदिंग्रा नङा बिदि जानो मोननाय नङा जागायनायनिफ्राय जोबजासिम डिसिप्लिन थांनो नांगोन आरो जोङो गेदेरखौ सनमान होनाय उन्दैखौ अननाय आरो हारिनि जेंनायानो आंनि जेंना होननानै जों बोजबनानै लानो नांगोन दा बिनि थाखायसो जों खामानि मावनांगोन दा थांदै नोंथांमोन जोंनि सायावनो बर' हारिनि जारिमिना दङ जोंनि सायावनो मोनफ्रोमबो प्रब्लेमा दङ बेखौ जों जेरैखि जाया सुफुंनो नांगोन ओंखायनो जों खावलायनो जाबाय 1 नाम्बार डिसिप्लिनखौ जोङो मख'थ' लाथारनांगोन आरो जोंनि थान्दै बिथांमोना रावबो लामा गेजेराव एन्टि ससियेल एक्टिभिटिस खामानि मावनो मोननाय नङा सोरबाफोर जुदि खस्थ' मोनदोंब्ला साइकेल गाज्रि जानाय बायदिसिना बेफोर जाखागोन थांनानै थानायाव फिसा फिसौ जेंनाया फैगोन बेफोरखौ जोङो सौसिजोबनानै थांनो नांगोन जेला दिनै चाइनाया बयनिफ्राय गोरासिन हादोर जाबाय चाइनानि मबाइला 10टानि गेजेराव 9टा चाइनानि मबाइल जाबाय सारा बुहुमावनो आमेरिका दिनै चाइनाखौ थर गियो आरो बिनि उनावनो दङ मावजेदुं जायनाखि जों बादि गामि गामि थांनानै साइकेल सालायनाय गामि गामि थांनानै थाबायनाय बिथांमोना हाजोआव थाबायदों दैयाव थाबायदों सागराव थाबायदों आरो गामिनि जेंनाखौ लिरनानै लानानै थांनानै मिथिं जानानै बुंफिनदों बेबादि अभाब खामानि मावनाय आबाद मावनायाव अभाब मानसिफ्रा आबाद मावला मानसिफ्रा फालांगि मावला मानसिफ्रा क्वालिटि आदब गोनां सोलोंथाइ लायाखै बेखौ चाइनानि बिग्रायारि रेड क्राफ्टफ्रा गामियाव थांनानै मोनफ्रोमबो गामियाव थाबायनानै थांनानै लिरनानै लाबोनानै पलिसि खालामफैदों दा जोंनि एबसुनि आनसलिक एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि जाय एबसुनि मावथि बिथांमोना साफ्रोमबो दट पेन लानानै कलम लानानै खाथा लिरनानै अबे अबे गामिनि जेंनाया मा बेखौ लिरनानै लाबोजोबनो नांगोन आरो बिनि थाखाय जों उनाव मा सलुसन खालामनो हायो मा मावनो हायो बेखौ जोङो खामानि मावनांगोन दा ओंखायनो नटबुक आरो दट पेना साफ्रोमनोबो जोंनाव डिसिप्लिन हिसाबै थाथारनो नांगोन जाय एबसुनि मावथि बिथांमोना दा ओंखायनो दिनै चाइना हादरा जाबायब्ला बर' हारिया मानो गेरेमसा हारि जानो हाया जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिन्थिलांनाय लामाजों जों थाबायलांनो नांगोन आरो बड'फाया बर' हारिया गेरेमसा जानो नांगौ आरो बर'आ आदब गोनां सोलोंथाइ लानो नांगौ साफ्रोमबो मानसिया थांनानै थानायाव आदब नांगौ बेखौ जोङो जेरैखि जाया गायसनथारनो नांगोन दा मावथि लोगो नोंथांमोन जोंनि जागायनाय गोथार मा होनो